आर'नाइ 5G चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आसाम सरकारनि मोनसे स्किम, जाय स्किमानो जाहैबाय दंफां गायनाय आसाम अमृत बिक्रन आन्दलन। जाय बिथांमोना बे स्किमाव रेजिस्टार खालामनानै दोनदोंमोन, नोंथांमोना दा फटकखौ आपल'ड खालामनांगोन, दंफां गायनायनि फटक, आरो लोगोसे नोंथाङा फटकखौ आपल'ड खालामनायनि उनाव नोंथाङा 100 राङै फैसा मोननो हागोन। दा नोंथाङा फटकखौ आपल'ड खालामनो हायाखैब्ला बोरै फटकखौ आपल'ड खालामनो जोङो मायाव थांनानै जोंनि बे भिडिअ'आव आं नोंथांमोननो देखायगोन। नोंथांमोना भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय, आरो भिडिअ'खौ मोजां मोनोबा चेनेलखौ लाइक एन्ड साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे बेबायदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनानै लानो हायो। फैदो जों दानिया जोङो बेखौ फटकखौ बोरै आपल'ड खालामनो जों नायदोनि। जोङो मोनसे एप्स डाउनल'ड खालामनांगोन प्ले स्ट'राव थांनानै, बेनो जाहैबाय अमृत बिक्रन आन्दलननि मोनसे एप। जों बेखौ डाउनल'ड खालामसोनि। नैबेनो अमृत बिक्रन आन्दलन, नोंथाङा नैबेयाव सार्च खालामनांगोन, आरो लोगोसे आङो डिसक्रिपसनाव होनांगोन लिंकखौ, नोंथाङा बेयाव थांनाबो डाउनल'ड खालामनो हागोन। जों दानिया अमृत बिक्रन आन्दलन नैबे एपआनो, जोङो बेयाव थांनानै फटकखौ आपल'ड खालामनो हागोन दंफां गायनायनि। आं अलरेडि बेखौ इनस्टल खालामखांबाय, आं दा बेखौ अपेन खालामनोसै। नैबेनो एप्सआ गेवबाय। दानिया नोंथाङा नैबेयाव लगइन खालामनांगोन, जों बे लगइनाव थुगोन। दानिया नोंथाङा नैबेयाव नोंनि मबाइल नाम्बार आरो नैबेयाव OTP फैगोन, ओमफ्राय नैबेयाव केपचाखौ थुनानै नोंथाङा नैबेयाव लगइन खालामना होबानो जागोन। जों नायदिनि। जोंनियाव OTP फैबाय लोगोफोर। दानिया जों नैबेयाव केपचाखौ फिलआप खालामगोन। दानिया जोङो बेयाव लगइनाव थुना होगोन। लगइनाव थुनाय लोगो लोगोनो नोंथांनि रेजिस्टार खालामनाय समाव नोंथाङा जि एड्रेस होदोंमोन नैबेयाव श' जागोन। नोंथाङा दानिया फटकखौ आपल'ड खालामनो थाखाय नैबे आपल'ड फट'आव थुना होनांगोन। एप्सनि थ्रुयै थाङोबा नोंथाङा एसे इजियाव जागोन, आरो पर्टेलाव थाङोबा एसे नोंथाङा रोङा मोनगोन। नाथाय नोंथाङा एप्सआव थांबाथाय इजियावनो नोंथाङा फटकखौ आपल'ड खालामना लानो हागोन। दानिया जों नैबे आपल'ड फट'आव जों थुनांगोन। थुनाय लोगो लोगोनो नोंथाङा नैबेयाव नुदों सिलेक्ट प्लेन। नोंथाङा नैबेयाव दंफां फुलिखौ, नोंथाङा मा दंफां फुलिखौ गायगोन, नोंथाङा बेयाव दंफांनि नामखौ सिलेक्ट खालामनांगोन। नैयाव दङ 3-4सो दंफांनि नाम। नोंथाङा नैबेयाव माखौ गायगोन, नोंथाङा नैबेयाव दंफांनि नामखौ सिलेक्ट खालामनांगोन। जाहाथा दंफां गायबा जानाय नङा लोगोफोर, नोंथाङा एसे बेसेन गोसा मैल'बान दंफां गायनांगोन। नैबेयाव दङ आमलखि। जों दा आमलखिखौ थुनोसै। नोंथाङा आमलखिनि फुलिखौ गायनानै फट' साफायनानै नोंथाङा नैबे केमेरायाव डाइरेक्ट केमेराजोंबो साफायनो हागोन, आरो लोगोसे नोंथाङा गेलारियाव थांनानै नोंथाङा गेलारिनिफ्राय लानानै फट'खौ आपल'ड खालामनानै होनो हागोन। नोंथाङा नैबेयाव थांनांगोन, आरो नोंथाङा जायखिजाया मोनसे फट'खौ थुनानै बेयाव आपल'ड खालामनानै होनांगोन। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथांमोना फटकखौ आपल'ड खालामाखैबा आपल'ड खालामना लादो, लोगोसे 100 रां लादो। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसैमोन। नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, बिदिनो गोदान गोदान आपडेट मिथिनो थाखाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।